गोजौसिन साराव थानाय जोंनि आफा इसोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै हामबाय होनो आरो दिनै बे इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। बयखौबो गोजोन्थों। जों दिनै इसोरखौ गिनायनि सोमोन्दै गुसुं बाथ्रा सावरायनि। जों माब्रै इसोरखौ गिनांगौ? इसोरखौ गि बे बाथ्राखौ बाइबेलाव 30 बार बुंदों। दा जों मानो इसोरखौ गिनांगौ आरो इसोरखौ गिब्ला मा जागोन आरो जों मा मोनगोन, बिनि सोमोन्दै आं गुसुं बाइबेलनि बाथ्रा बुंनो सानदों। अन्नानै जेन' नोंथांमोनहा दान्दिसे सम होनाय बादि। फै जों बिदिब्ला इसोरखौ गिनाय सोमोन्दै जों गुसुं सावरायनि। बोसोन बिजाबनि 1 अध्याय 7 पदआव जों नायब्ला नुयो, इसोरखौ गिनाया गियाननि गुदि। मानसिनि गिदिर मुलिया इसोरखौ गिनाय। इसोरखौ गिनाया पापखौ मुगैनाय। जों जेब्ला इसोरखौ गियो अब्ला जों इसोरनिफ्राय गियान मोनो। बे जोंखौ अनो, बे जोंखौ गावनि गियानजों दैदेनो आरो बे जोंखौ गासै बिपद आफदनिफ्राय रैखाथि होयो। जों इसोरखौ गिनो रोंब्लानो पापखौबो मुगैयो। गाज्रि हाबाफोरखौ जों मावनो हानाय नङा। आरोबाव जों नायनि बोसोन बिजाबनि 8 अध्याय 13 पदआव, इसोरखौ गिनाया दुस्थ'खौ मुगैनाय, अहंकारखौ मुगैनाय, गाज्रि लामाखौ नेवसिनाय, गाज्रि बाथ्राखौ मुगैनाय आरो गासैबो दुस्थ' खामानिफोरखौ नागारनाय। जेब्ला जों इसोरखौ गियो अब्ला जों बेबादि गासै गाज्रि आखल आखुथायखौ जों नागारथारो। बेनिखायनो अनग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, इसोरखौ गिनाया जोंनि जिबनाव मोजां लामाखौ बियो दिन्थियो। गिनो रोङाब्ला जोङो जिउआव लंथं जागोन। इसोरखौ गिनाया महर मुस्रिं नङा एबा प्रार्थनायाव मावग्लुबनाय गारांजोंबो नङा। जोङो इसोरखौ गियाब्ला जोंनि जिउआ लंथं जागोन। जों जेरै मोदोमनि थाखाय गस्ला गामसा गानो जोमो, बेबादिनो जोंनि जिउआबो इसोरनि जिउखौ गाननो गोनांथार। बेनिखायनो जोङो इसोरखौ गिनांगौ। इसोरखौ गिनाया मा होनबावदों? प्रार्थनायाव मावग्लुबनाय गारांजोंबो नङा। इसोरा जेखौ मुगैयो नोंबो बेखौनो मुगै। इसोरखौ गिनाया दिनै संसाराव जेसेबां फोथायग्राफोर दं, बयबो इसोरनि अननाय आशीर्बादखौ मोननो हायो आरो गियैफ्रा बाइकनि अभिशापसो नाङो। इसोरखौ लानानै नंबां जाबां गेलेजाया। तितुसनि बिलाइयाव लिरनाय 1 अध्याय 12 पदनिफ्राय 16 पदसिम जों नायब्ला नुयो आरो बेबादि बुंदों, कृतिनि मानसिफ्रा थगायसुला, हिंसाकुरिया, जुनारबादि, अलसिया, सैथोनिफ्राय दोरदग्रा, मोजां आदेशखौ गोसो होयै, गोथार नङै, गुस्थि बिरुजों इसोरखौ मोजां मोनफ्लानाय, मुगैजाथाव बोसोन लायै, मोजां हाबायाव मावनो अलसिया, बेबादि सुबुंफोरमोन। दा बेबादि आखल आखुथाया इसोरखौ गिनाय दिन्थिया। इसोरखौ लानानै गथ' गोरलैफोर बादि जों जुदि गेलेयोबा जोंनि जिबनाव साहस नांगोन। बेनिखायनो इसोरखौ मोननानै जोङो बेनि हुकुम बादि सोलिनो अरायबो गावनि जिउखौ इसोरनो गथायनांगौ। 1 करिन्थिनि 14 अध्याय 20 पदआव जों नायब्ला नुयो, पौला बेबादि बुंदों,
बिदा फंबायफोर, नोंसोर साननाय हनायाव उन्दै गथ'फोर बादि दाजा, नाथाय गुबुनखौ हिंसा दाखालाम, साननो गोरों जा। बे बाथ्राखौ पौला बयनिबो सिगाङाव फोरमायदों। इसोरखौ गिनाया गोथार जायो, चिरस्थायी जायो। बे संसाराव स्थायी नङा, नाथाय सोरगो रायजोआव बिनि जिउआ अरायबो इसोरजों थाफानो मोनो। बेखौनो बुंदों चिरस्थायी। साहसि जायो जायफ्रा इसोरखौ गियो, आरो सैथोआव थायो जायहा इसोरखौ गियो, आरो बियो न्याय। इसोर गिग्रा मानसिफ्रा न्याय। बे बाथ्राखौ जों गितमालानि 19 अध्याय 9 पदआव नायब्ला जों मोननो हागोन। इसोरखौ गिग्राफोरनि सोमोन्दै जों नायबावनि। जेरै दानियेला सासे इसोरखौ गिग्रा आरो इसोरनि हुकुम बादि सोलिग्रा मानसिमोन। दानियेलखौ जेब्ला सिंहनि गग्रायाव गारसनदोंमोन, अब्ला दानियेलखौ सिंहआबो जानो हायाखैमोन, मानोना इसोरा दानियेलखौ रैखा खालामदों। आरो बेबादिनो सद्रक, मैसक, अबेदनगोमोनखौ अराव गारसनदोंमोन। बिसोरखौबो अरा खामथारनो हायाखैमोन, मानोना इसोरा बिसोरखौ रैखा खालामदों। अब्ला जों नुनो मोनबाय बे उदाहरननि सायाव इसोरखौ गिग्राफ्रा माबादि जीवन जापन खालामो। सोमोनांथाव। बेनिखायनो जोंनि जिबनावबो जों इसोरखौ लानानै इसोरखौ मान होग्रा, गिग्रा, बेबादि जोङो फोथायग्रा जानांगौ। आरो जों नायबावनि, जों सोरखौ गिनांगौ। जिसुआ बुंदों, मोदोमखौ बुथारखांनायनि उनावबो जिउखौ जाया अरगेंआव गारसननो हागोन, बे इसोरखौनो गियो। दिनै जोङो बे संसारनि आर्मि, डाकाइत, दुष्टफोरखौ जों गिनो दरखार गैया। जों एकमात्र गिनांगौ जोंनि बिफा इसोरखौ, जायहा जोंखौ सोरजिदों। जायहा गाज्रि खामानि मावोबा, दुष्ट खामानि मावोब्ला जोंनि मोदोमखौबो सारनानै आरो जोंनि जिउखौबो बे अरगेंआव गारनो हाग्रा, जों बे सोरजिगिरि इसोरखौसो गिनो गोनां। जिसु ख्रीष्टआ जोंनो बे बाथ्राखौ फोरमायलांदों। जोङो लुकासनि 12 अध्याय 5 पदआव नायबा जों बे बाथ्राखौ मोननो हागोन। इसोरनि जिउआ जेरावबो दङ, जों पाप मावनानै खारखोमानो हाया। इसोरा दिनै जेरावबो साग्लोबनानै दं, बे बिराजमान। कायेना फंबाय हाबेलखौ बुथारनानै खारखोमानो हायाखै। जों बिनि सल'खौबो मोनबाय, जे कायेना गावनि फंबाय हाबेलखौ बुथारदोंमोन, आरो बिनि थैयानो सिद्दावनानै इसोरनि सिगाङाव सौहैदोंमोन, बिनि गाबख्रावनाया। बेनिखायनो इसोरा जेरावबो दं, नुगासिनो दङ। बे सोरगोनिफ्राय जोंनि गासैबो मावनाय खामानिफोरखौ नुहुरो। आरो ज'ना नाबियाबो इसोरनिफ्राय खारखोमानो हायाखै। इसोरा जेखौ मावनो हास्थायो, बे बेखौ मावथारगोन। बे माब्लाबाबो नागारा। आरो ज'ना नाबिखौ इसोरा गोसो सोलायहोनानै आरोबाव बेखौ गावनि खामानियाव बाहायफिनदों। बेनिखायनो दाविदा बुंदों, आं नोंनि आत्मानिफ्राय बहा खारखोमानो हागोन। दाविदाबो बे बाथ्राखौ बुंदों। जों इसोरनि नोजोरनिफ्राय माब्लाबाबो खारखोमानो हाया। गितफोरनि 139 अध्याय 7 पदआव नायब्ला जों बे बाथ्राखौ मोननो हायो। इसोरखौ गिग्राफ्रा इसोरनिफ्राय बोर मोनगोन। गितफोरनि 128 अध्याय 1 पदनिफ्राय 6 पदसिम नायब्ला जों मिथियो, जायहा इसोरखौ गियो, बिनि लामायाव थाबायो, बे धन्य।
बियो गावनि आखाइजों मावनायनि फिथाइखौ मोनजागोन, सुखि जागोन, मंगल जागोन। न'खराव बिसियाबो फिथाइ थायग्रा बोन्दों बादि जागोन, फिसाफ्राबो मोजां फुलिनि बिफां जागोन। जायहा इसोरखौ गियो बेबादि आशीर्बाद मोनगोन। इसोरा सोरगोनिफ्राय नोंनो आशीर्बाद होगोन। नोंनि जिबनाव नों मोजांखौ नुलांगोन आरो फिसौ फिथाइखौबो नों नुलांगोन। जेब्ला जों इसोरखौ गिग्रा जायो अब्ला जोङो जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव, जोंनि फिसौ फिथाइनि जिबनाव आरो जोंनि हादोराव गासैबो मोजांखौनो नों नुलांगोन। बेनिखायनो अनजायग्रा खृष्टनि लोगोफोर, जों इसोर गिग्रा जानि। जों इसोरखौ अरायबो गोसो गोरबोजों अननि, सिबिनि। बिदिब्ला इसोरखौ गिनाया माबादि जोंनि जिउखौ लुखाङो, माबादि गुस्लायहोयो, माबादि बोर मोनो, जों बेखौ मिथिनो हाबाय। इसोरखौ गिनाया जोंखौ थख' खालामो। जाय सुबुंफ्रा, जाय फोथायग्राफ्रा इसोरखौ गियो बिसोरनि जिबनखौ इसोरा थख'यै दोनो आरो बिसोर सैथोआव थायो। गाज्रिनिफ्राय जोंखौ बोखायो आरो इसोरखौ गिग्राफ्रा धोरोमिया जायो। इसोरखौ गिग्राफ्रा अरायबो जै जायो। जेरै जिसु खृष्टआ बे संसाराव फैनानै बिफानि थिननाय मानिखौ गासिबो मावफुंदों। बे मिनिट कि मिनिट, घन्टाय घन्टा, घन्टाय घन्टा बियो पालन खालामदों। बे बिफानि हुकुमखौ माब्लाबा फेलें खालामाखै। बेनिखायनो बियो बोर मोनदों। बेनिखायनो बे देरहासार जादों। सैताना बेखौ आनजाद खालामब्लाबो बे देरहादों। बियो थैदों, फबजादों आरो सानथामनि उनाव सिखांफिनदों आरो बियो सोरगोआवबो जै जादों आरो दिनै बे पृथिबियावबो बेनि मुङा दांखा जादों। बे बुहुमाव दिनै जिसु खृष्टखौ फोथायग्राफ्रा बेनि मुंखौ जै जैखार खालामगासिनो दङ। बिदिब्ला अनजायग्रा खृष्टनि लोगोफोर, दिनै जोङो इसोरखौ गिनायनि सोमोन्दै सावरायनो मोनबाय। गुसुं बाथ्राखौ जों मिथिनो हाबाय जे जों इसोरखौ मानो गिनांगौ, इसोरखौ गिब्ला मा जायो। बेनि सोमोन्दै जों गुसुं बाथ्राखौ बाइबेलनिफ्राय जों मिथिनो हाबाय। बिदिब्ला दिनै बे गुसुं खिन्थानायनि सायाव, फोरमायनायनि सायाव आङो दोनथ'बाय। फैगोन समफ्राव आरोबाव जों लोगो लाज्लायगोन। बयनिसिमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जिसु खृष्टनि मुङै आमेन।